सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि जोबस्रांलांनो नागिरनायखौ रैखाथि होनो थाखाय आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। मानोना बिफां गायनाया बुहुमनि इयुनखौ रैखा खालामनो आरो मानसिनि इयुनखौ मोजां खालामनो थाखाय बयनिख्रुइबो साबसिन आरो जाफुंसार राहाफोरनि मोनसे। बियो आबहावा सावस्रिनि जेंनाफोरखौ थोंजोङै सुस्राङो, जेरै सुबुं माहारिनो थांना थानायाव अक्सिजेन गेस गैयाब्ला मानसिया थांना थानो हाया। बेनिखायनो बिफां-लाइफां दानफायनायनि सोलायै बिफां-लाइफां गायनो थाखाय बिटिसि सरकारा थांखि लादों। बेबादिनो सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ रैखाथि खालामनो थाखाय बिटिसि सरकारा जोबस्रांलांनो नागिरनाय हाग्रा ओनसोलखौ रैखा होनो थाखाय रोजा रोजा बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। बेखायनो सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि इयुनखौ नोजोर होनानै जिब-जुनारखौ थांना थानो थाखाय इयुननि गोग्गो आबहावाखौ रैखाथि होनो थाखाय गोख्रोङै थांखि लानानै सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआव आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बिफां फुलि गायनाय हाबाफारि लायो। भारत आरो भुटान सिमानि साखाथियाव थानाय सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि सिङाव गोग्लैनाय सरलपारानि उल्टापानियाव थांनानै आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों दि 5 बोसोराव बिफां-लाइफांखौ जोबस्रांलांनायखौ नुनानै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। बिनिखायनो दैदेनगिरिफोरखौ बिफां गायफिननानै सिगां समनि बादि थासारियाव खालामफिननो खावलायहरदों बिटिसि सरकार आरो आसाम सरकारनिसिम। हाग्रा ओनसोलखौ दाननानै न' लुना थानायखौ दुखु फोरमायदों आरो सरकारखौ बिनि सायाव गोख्रों राहा लानो खावलायदों। लोगोसे नों आं बयखौबो बिफां-लाइफां गायनानै आबहावाखौ संरैखा खालामनो खावलायहरदों आसामनि बारग' हाग्रा बिफाननि मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। हाग्राया बे 5 बोसोरनि भितराव बिदि लांदां जाबाय, बेखौ नुनानै आं बिराद दुखु मोनदों। जों दा बेखौ नायनानै थाबाय थाबा जानाय नङा। बेवहाय मानसिफोरखौबो फोजोबनो नाङा। जोंहा माने बिफां होननाय जिनिसा जुदि थायाबा जोंनि थासारिया आबहावाया बिराद गाज्रि जागोन। सुबुं माहारिनि थाखाय बहुद दुखुनांथाव जागोन। बे हिसाबै जोंनि बिटिसि सरकारनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ आं खावलायहरबाय जे बे जायगाखौ बिफां गायनानै सिगांनि बायदि गुदु हाग्राजों बुंफबनाय खालामनांगोन आरोखि। बे जोंनि सम्पति, जोंनि बिमा-बिफाफ्रा, जोंनि बिफाफ्रा, गोदोनि गार्जियानफ्रा गायनानै गालांनाय बे सम्पतिखौ दिनै जोंनि जेनेरेसना सिफायबाय होननानै जोङो बेखौ ओरैनो साननानै दुखु खालामनानै थाबाय थाबाबो जाया। जोंनि इयुन जेनेरेसननि थाखाय बेखौ आरोबाव माने गायफिननानै बे सम्पतिखौ जोंहा बासायनांगौ, बेखौ आं सानदों। दा बेखायनो बिफां गायनाय हाबाखौ जों लानाय जादों। दिनै बेयावबो गायदों, गुबुन गुबुन जायगायाव गायदों, आलदा जायगायाव गायहैदों। दा बे गायनायफ्रा जाहाथे थारैनो माने थायो, बासियो, जाहाथे रावबो धंस' खालामा, बेखौ जोंनि बिटिसि सरकारा नायनांगौ। आं बेखौ खावलायहरबाय। बिथांमोनहा सिरियासलि लाथों माबाखौ, बे बिसयखौ, बे साबजेक्टखौ सिरियासलि लानानै जाहाथे सिगांनि महराव जों लाबोफिननो हायो, बिनि थाखाय खामानि मावथों होननानै खावलायहरदों। बेनोथ' आसरित, गुबुन बेसेबा गोजान जायगानिफ्राय बेवहाय फैनानै न' लुनानै थाफैबाय। बे मेसेजखौनोथ' बोरै मोनखो? बे मेसेजखौ बे बाव फैनानै थाफैग्रा सुबुंफ्रा बोरै मोनखो? सोरनि माबा दं बेवहाय, षड्यन्त्र खालामनाय दं, बेखौबो जोंहा नायनाया दरखार। दा नाय खिन्थु जोंहा बेखौ आरोबाव सुन्दर समायना फरेस्ट हिसाबै बेखौ मेनटेन खालामनांगौ। बे जोंनि बयनिबो दायित्व'। बेबायदिनो माखासे दालालफोर थायामोनबा एफाग्राब गोजाननि मानसिफ्रा, सुबुंफ्रा मोनथिनाय नङामोन बेवहाय जे लांदां हाया गोग्लैनानै दं। बेखौ मिथिनानैनो बिथांमोना फैदों। बिथांमोना माने माखासे दालालफ्रा
बिथांमोननिफ्राय फैसा लादों फैसा लानानै हा देखायदों जानो हागौ जायनि थाखाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय जायफ्रा माने उल्टापानि सरलपारा होननाय जायगाखौनो मोनथियामोन बिथांमोनाबो बाव फैनानै न' लुनानै थाबाय दा बे दालालफोरखौ आं कन्डेम खालामो जोंनि सरकारा बिसोरनि सायाव एक्सन लानांगौ आरो जोंनि हाया बासायजानांगौ दंफां बे बिराद गिदिर माने फरेस्टमोन सिगाङाव आं जेला फरेस्ट मिनिस्टारमोन तखनसिमबो बे बिराद गिदिर माने रोजा दंफांजों बुंफबनायमोन दा बेखौ दिनै आं बेबायदि लांदां नुफैनानै बिराद दुखु मोनदों आरो जेराव एसे लांदां जादोंमोन बेयाव आं जेला मन्थ्रिमोन होमबा गायसननाय जादों बे इस्युखौ लानानै गायनाय जादोंमोन खिन्थु बेबो जेबो नमुना गैला दिनै बिफां फांसेनिबो नमुना गैला गासिबो माने दानफायजोब्बाय अर सावबाय बिफां दामि बिफां जाय बिफाङा दामि नङा बेखौ अर सावनानै नस्थ' खालामबाय